BJPनि हांजोंनो BJPनि अक्सिजेनजों दिनै UPPL सरकार BTC जानानै दं प्रमद बर सरकार गसंनानै दं बेखौ दिनै बावनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों BJPआ एबार आलादा बे BTC इलेक्सन गेलेगोन BJP UPPL बेखौ समानै होननानै खाय मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बरआ जोबोद गोरों साननो हानाय केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेल बिथां जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थियरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थियरिखौ जों प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निश्चय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै मावै जोंनि पार्टिफोरखौ डिसलिगार खालामदों दिनैहाय जोंनि EMफोरनो BJPनि EM MCLफोरनो स्किम होआ जेबो होआ अयदास गावसिनि UPPLनि जेसेबां प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खाय मावदों गावसिनि UPPLनि MCLफोरनो खाय मावदों स्किम हरदों नाथाय जोङो बिब्लाबो सबसे गैया दिनैसिम जोंखौ नापात्ता खालामदों BJPनि अक्सिजेन लानानै BJPखौनो नासयदों प्रमद बर'आ जोबोद गियानि गुनि साननो हनो गोरों नाथाय मिथिया प्रेक्टिकेलाव दिनैसिम सरकाराव थानानै मानो खामानि मावनो हायाखै आरो 35टा आसनि गोदानै मुं होदों बा बानायदों BTCआव नाथाय मोनसेबो दासिमबो मोगथां महर मोनाखै प्रेक्टिकेलाव फैयाखै गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबो बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला भिडिअ सिकिप जोबजासिम नायनांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ हयथ' नुबाय आरो नुनायजों लोगोसे नोंथांमोना बुजिबाय आरो बिथाङा सोर होननानै बुङोब्ला आं बिथांनि डिटेल्सखौ होनोसै बिथाङा जाहैबाय सासे MCLA BPFनिफ्राय देरहालांनायमोन गसाइगाव जमदुवार बियाबनिफ्राय मा होनो बिथांनि मुङा जाहैबाय रेवरिया नार्जारि बिथाङा माखासे गार्डिनि लुबैसुला हिसाबै माखासे गार्डिनि लबाव थाखा फैसानि लबाव बिथाङा BJPआव हाबदों आरो BJPआव हाबनाय लोगो लोगो बिथाङा BJPनिफ्राय EM मोनदों दा बेनो रायजोफोर बिथाङा मा बुंखो BJPनि जानानै मामाया बेखौ मा दिनावखौ बुंनो दिनैहाय मामानि सिङाव सानखुमानाय थानाया दिनै ओंखारहांबायानो फारि फारि आरो ओंखारलांबाय थागोन आरो बिनि उल्थायै जुदि काउन्टार होयोबा आरो बियो UPPLनि थाखाय गोबांथार आरो खैफोद गोनां जाहैबावो BJPनि उल्थायै जुदि UPPLआ काउन्टार होयोब्ला बिथांमोननि बाथ्रा बुंनाया आरो राबावलांगोन रायजोफोरनि थाखाय दा बे आरोखि रायजोफोर आं दाख्लै बावैसोनो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन माने दिनैहाय BTC इलेक्सननि थाखाय माने UPPLजों BPFजों कन्ट्रभार्सि जाबाय थागोन BPFआ UPPLनि बबे खनायाव मा जादों मा जायाखै मोजां गाज्रि एला बाथ्राखौ बुंजोबगोन ओमफ्राय UPPLआ BPFआ मा मावबोदों मा मावबोआखै बेखौ एला खना खनला नागिरनानै दिरुनजोबनानै माने रायजोफोरनि सिगाङाव गाज्रि मोजां गासिबो फोरमायजोबगोन नाथाय BJPखौ सोर फोरमायगोन BJPखौ रावबो हाया बिथांमोननि मोजां गाज्रिखौ एल'नानै बुंनो हानाय रावहाबो पावार गैया UPPLनावनो दं ना BPFनावनो दं बे बाथ्राखौ आं बुंखादोंमोन बेनिफ्राय आं बुंखादोंमोन जे दाना BJPआ गेजेर गेजेर फैनानै बुंफैनोसै UPPL सरकाराबो दिनै जों BJPनि थाखायसो दिनै जुदि जों गोसो जानांगौब्ला जोङो UPPL सरकारखौ गाबोननो सिफायनो हायो होननानै बिथांमोना बुंफैखागोन होननानै आं बुंदोंमोन थारैनो दिनै नै मा बुंफैखो BJPनि जानानै BJPनि सासे EMआ मा बुंखो बिथाङा बुंदों UPPLआ BJPनिनो अक्सिजेन लानानै
बिजेपिखौनो नासयदों। बे आं बुंनाय बाथ्राया जादोंना जायाखै रायजोफोराव हयथ' सोरबाया नायदोंबा नुदोंमोन दाखालिनि बे भिडिअखौ आरो बुजिबायबो जानो हागौ दिनैहाय नोंगौ आं बुंनाय बाथ्राया थार ना सैथो ना नंखाय बेखौहाय नङा होमबा। दा आङो आंनि मोन्दांथिजों आं जायखौ बुंदों बे बाथ्राया आङो फारि फारि जाबोबाय थानायखौ मोनदों आरोखि। मानोना आं बै समावबो बुंखादोंमोन, मोनसे भिडिअ हगारबावदोंमोन आं थांनाय दान मोनसे सिगां ना मोननै सिगां आरोखि, जिखुनु आं भिडिअ नायबासो मिथिगोन, आं थारिखखौ गोसोआव गैला। बेयाव आं बुंबोदोंमोन जे सानसे समाव प्रमद बर' सारा ओरैबायदि फस्थायगोन, बै दिसपुरनिफ्राय मामाया ओरैबायदि हाखर जावै जावै हा सिंजों खंख्लायनानै फैगासिनो दङ, बिनिफ्राय जेब्ला बिटिसि सेक्रेटारियेटसिम मोनफैगोन अब्ला प्रमद बर' सारा गावनो गब्रगोन। दिनै गाव गब्रब्लासो हमदांनो हागोन जे बियो ओरैबायदि आंखौ जे बेबायदि फान सानानै दोनदों होननानै। दिनै दा बिथाङा बेखौ मोनदांनो थांगासिनो दं रायजोफोर। दिनै प्रमद बर' सारा गोबां समावनो रायजोफोरनि सिगाङाव बुंबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों बा मिडियाफोरनि गेजेरजों जे जोङो गोबांथार आसनि गोदान लाबोबाय, गोबांथार आसनि गोदान बेखेवबाय, बे आसनि गोदानफोरनि दारैनो जोङो गोबां रायजो राजाफोरनो अनसुंथाइबो होनो हाबाय। बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों। नाथाय बिथाङा दिनै मा फोरमायखो बिजेपिनि सासे इएमआ जे 35टा आसनि गोदान खुलिदों, नाथाय मोनसेबो आसनिया दासिमबो प्रेक्टिकेलाव मावफुंजायाखै बा मावजायाखै, खालि मुङावल' दं। बेखौ मा बुंखो रायजोफोर? दा नोंथांमोना सानदो। दिनै बेखायनो आं बुंगोन प्रमद बर' सारनि थाखाय ओरैबायदि मोनसे खैफोद गोनां समा फैबाय, बा ओरैबायदि मोनसे साननो गोनां समा प्रमद बर' सारनि थाखाय फैबाय आरोखि। दा बिनि थाखाय प्रमद बर' साराबो सांग्रां जानानै थानाया मोजां। जाहाथे आं बुंनो नागिरनाया नैबेसो जे मोननै जोंनि बे बिटिसिनि जे बर'नि राजनितिक दोलो, बे मोननैनि गेजेरावनो जोंहा बिटिसि सरकारा थानांगौ। आं बुङाखै बिपिएफआ फैथारनांगौ, आं बुङाखै इउपिपिएलआ फैथारनांगौ, नाथाय नोंथांमोननि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो मोनसे नङा मोनसेया सरकाराव गसंथानो हानाय जाथारनांगौ। नङाब्ला जोंनि माखासे सिमांफोरा जाथिनिखौथ' बाद हो, राजनितिकआव थानानैबो जाथिनिखौ मावनो हाखाया। नाथाय मोनसे खोथाया नैबेसो, जाथिनि मावनो दा हाथों इसेबां, नाथाय एसे एनै अनसुंथाइफोरनि माबाफोरखौथ' होनो हायो। जोंहा मोन दामोन गोरा जानो हायो। जोंनि बिटिसिआव जोंनि बर'निनो सरकार, बर'नि पार्टियानो सरकार दादों, जोंहा गोजोननाय फैयो बेसो। दा नंखायनो आं बुंगोन जे दिनैनि समावहाय नोंथांमोना मोननैल' पार्टिजों जुदि एल' एला सिंनि बाथ्राखौ बैहा बैखौ बुंलायबाय थायोबा, बै नोंखौ दिनैनिफ्राय जे बुंजेनबाय बेखौ बुंनो हागोन ना हाया? दिनै आंनि सोंथिया बेसो। दिनैथ' थारैनो बुंखाबाय इउपिपिएलआ बिजेपिनि अक्सिजेन लानानै थांनानै थासेयावबो बा सरकार दासेयावबो दिनै बिजेपिखौ नासयदों। बिनि सायावहाय दिनै इउपिपिएलनिफ्राय मा फिननाय होगोन? आंना सोंथिया बेसो रायजोफोर। थ' रायजोफोर, आंनि सुंद' नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरनाया बेनोमोन जे फैबाय थानाय समावहाय इउपिपिएलआ माबायदि जानांगोन आरो इउपिपिएल दोलोआ माबायदि महराव थांगोन, आरो लोगोसे बिपिएफआ माबायदि पावाराव फैगोन आरो मा खामानि मावगोन। दा बेखौ नोंथांमोना सानदो एसे रायजो राजाफ्रा, आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव जे नोंथांमोननि साननायजोंबो जाहाथे आं माखासे मोन्दांथिखौ आरोबाव मोननो हाबावो बा बुजिनो हाबावो आरोखि। थ' रायजोफोर, आंनि बे सुंद' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारि।